खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटुब चेनेल संगिता स्टाइलियाव ओमफ्राय आं दा ओंखारदो आइखौ मेडिकेलाव लांनो नागिरदो मा जादोंथाय नायनो लांनो नागिरदो आइनिया फनानो फैबाय थायो सोर हरनायखौबा स' नोंथांमोनजों आङो भिडिअ शेयार खालामलायनोसै नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो दे लोगोफोर नोंबो थांफागोन लेंहरबानो फैयोना जों हरखानोबा बे ब्राब्राखायनो लांफागोन आं दिनै जि गगा मोनलायबाय ओरैबायदि गगा मोनो दसे फांखा जाबानो दसे बार जाबानो स' आङो दिनैनि ब्लगखौ शेयार खालामनायनोसै नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो दे लोगोफोर आङो मेडिकेलाव लागि थांनि ओमफ्राय आइखौ लांनि ओमफ्राय आइ बाबामोनखौनो देखायबाय थानोसै आरो बोराय बुरि जाबाय नालाय मेम'रि हिसाबै थालांनांगोनथ' आंनियाव ओंखायनो नायलांबाय थादो दे लोगोफोर स्टार्ट खालामनोसै आं मेमब्रा मेमसि नै गोसायाव होना जानाय गोथाव जायो जानोसै जोंना माबा जाग्राया थ' गैया फ गैया बेमारिखौ नायनो फैदो ना मानसिफोरा गासिबो आइखौ नायनो फैदो जा जोङो पाठसालायावसो थांनोसै मेडिकेलाव नै इखैजा मादै मादैया जोंनि खाथिनिनो ओमफ्राय इखैजा आबै खोमायाव सना गानबाय एबार खोमायाव सना गानबाय सना गानाखै माबा एलार्जि जादोंनो थफ्ला थफ्लि लाजोब्बाय नै फैदो माने हर थानाय जागोन नालाय ओंखायनो आइनि बिदिं लाबाय चार्जार मानो नांगौ दायनो फै गाबोन नों दायो फैफिनगोनबालाय ना नोंबो हर थाफागोन माबानि बाथ्रा दङ होमबालाय लादो मा होनो बिखुनजोआ पाठसालायाव थायो बिदिसो थानांगो माबा फाग्ला फाग्लिफोर बायदि थायो दालाय माथो मोजां नुदो सानैखौबो नै दे फैनाय सिदा थाबायबोनाय सानैबो बेस्राफोरा जों दा गारना थांनोसै बावजोबनो लादो पेज दङ ओमफ्राय ब्लगबो बानायग्रा जादों आंना आयो फल'वार्सखौ बुंनो गोनांबाथ' बुहुदखा भिउआनो जाया ओमफ्राय माबायाव फेसबुक पेजाव 16K दङ ओमफ्राय इउटुबाव 8K दङ होमबालाय दंसाबो सं दा सिनायथि होगोन र' आं दा होनो हाथ'वाखै थांबाय थानोसैल' दा इउटुबार लोगो मोनदों नै दै लाबोबायमोन आं नांला उपाय गैया मास्क बायबावना गाननो गोनां जाबाय आं गगा मोननायनि थाखाय आयो थैबोसिगौमोन लामायाव नङाबा नङा इखौ माबा होनो इनसार्ज होनो गावनि डिउटि थानायनि घटना खिथाबोगासिनो मालाय फैलायनोसै पुलिसा जेसेबां डिउटि खालामो इनसार्ज एकेबो ओरैनो 30 जननि भितराव गंब्रै गंबा बिदि रानना होयो 30 जन बिदि राननानै डिउटि खालामनो लागा जायो नामा बबे मोनसे दा जेनेबा डिउटि थांबाथाय बयनिखौ लानो मोनो बै गैयाव मा अफिसाव जमा होनांगोन सानफ्रोमबो जमा होनांगौ आरो हायाना साख्रियानो थांगोन दस' र' ब्लेक पान्टारनिफ्राय माला फैनाय खोन्थानाय 19 बेसेआव फैनाय ब्लेक पान्टारनिफ्राय 1997निफ्राय 2004 ओंखारदों 1997आव हाबदो 1997आव आं जोब खामान्ड' ब्लेक खामान्ड' क्ल'ज खालामदो ओमफ्राय 2000 माबायाव 4 ओंखारदों दाबा बेसे किल'मिटारसो खारनो हागोन मथा-मथि मास मोनसे प्रेक्टिस खालामोबाथाय बहुद खारनांगोन दाबो नर्मेलैनो माने नर्मेलि दा मेंबाय इयो मेंग्रा जासिगोन 10 किल'मिटार नर्मेलैनो लासै हागोन लासैथ' हाखागोन ना कम्पिटिसन हालाब्रा बाबामोना स्टप खालामनो हाया माने ओरैनो खार लासै जेनेबा आर्मिफोराव मेडिकेलाव मोनफैयो ओरैबायदि मानसि आयु ओइ मानसि आथुरलै टिकेटखौ माबाव लानांगोन लाबायनो लायाखैबा दादा माबा जाबाय जोङो मेडिकेलाव बेमारिखौ एडमिट खालामना फैनानै घन्टा जाफैबाय
सिगां गाबोबाय बेमारिखौ ओमफ्राय जों जाफैबाय नैखिजा बाबा दं बाबायाबो जागासिनो जोंबो जागासिनो दादायाबो जागासिनो हरथा जादो बेमारिखौ एडमिट खालामना गालांनोसै दाबो मोनहैयाखै ओमफ्राय आंबो दिनै थानोसैबो थांगोन माने इखौ बिमाया आंना लोमजाबाय थायोहाय लोगोफोर ओमफ्राय मेडिकेलाव एडमिट खालामनो गोनां जादों आरोना ओमफ्राय दिनै लाखिबाय माने साननै सानथामसो लाखिनांगोननो मानसिया दुरबल आरोना ओमफ्राय सुगारबो बारा जादों ओमफ्राय ओंखायनो लाबोबाय सारि पासथा जालायबाय दासो ओंखाम मोनजाबाय आं मेडिकेलाव आइखौ दोननानै मानानै एडमिट खालामना गथाय फाट फिट खालामनानै आइनो जाहोखांनानै ओमफ्राय दा आं जानोसै आरो दा मोनायाव जाखाला ओंखायनो दासो जाबाय फुंनिफ्रायनो जायाखैमोन मोनादो जालायदो ग्रोब जाबाय थिग गोलोम फुलायनाय ओंखाम जाना फैनानै मेडिकेलाव थांफिनबाय आं एसे आं दा मोनायाव थाया मोनायाव बाबाखौ थानो होगोन बाबा फैगोन नालाय ओमफ्राय आं दा थाथ'बाय सानाव थांसै सानसे रावबो गैथ'ला दा जोंनिल'सै जेखिजाया दङ दंनाया आं केमेरायाव खिथिथ'लाहाय केमेरायाव नुजानो बोरैबा जायोना ओंखायनोथ' आंहासो बेमारिनिफ्राय बांसिन बेमारि बायदि जाना दङ लोगोफोरा मेडिकेलनिफ्राय फैबाय ओमफ्राय दुगैखांबाय फ्रेस जाफैबाय ओमफ्राय ओजा गगा मोननाया फेफे फुफुरा थालायलांबाय ओरैबायदि गगा मोनबाय आरो बुंबाय थानाय जाबाय गगा मोननायखौनो ओमफ्राय उपाय गैया गगाबो मोनबाय दं नालाय ओमफ्राय दा आङो जेठानि फिसाजोनाव दंफैयो दुगैखांनानै मेडिकेलाव बेसे थानो होननानै लिंना लाबोना फैनायखाय फैबाय आङो ओमफ्राय दा थांफिनगोनबो जानो हानाय मोनायाव माने खाथिसो नालाय बिमाखौ गारबोथ'दों आरो दा नार्सफोरखौ खोन्थाना गारबोथ'बाय रुटि बानायदो रुटि बानायदो सारायालाय बिदिनो खानानै माबायानो गैखाया ओमफ्राय बोरै हानगोन इखो आं नोंखौ खिथिनो नागिरदोंमोन नोंसोर खिथियोसो खिथिला आङो बाबाखौबो लाबोफाथ'दो दसे फ्रेस जाथ'दो होनना नङाबा मेडिकेलाव बेसे थानो आयै सियारालाय मा अबस्था जाना दं दै गारजायो ना इयाव संख्रि नामा नांगौ आथा सावनाय मडेला आंनियाबो बिदिनो सारायाव एसे होग्रोना लाबाय ओमफ्राय सावो अराव एसे सावो होमबाना मोदोम फुलायो आरो नै आइदि गुदुं गुदुंनो गुदुं गुदुं फुलिलायदो प्लास्टिकआव खाथेना हर होमबाना बांसिन गुदुं साफा थांगोन माने आइनो हरनायदो रुटिखौ सावनानै मेडिकेलाव लांलायदो ओंखायनोथ' नै आंना बिब'आ मोनायाव मा खामानि मावो माफ्ला हेबगासिनो जि साइसखा मानसिखौ होथारना मानसिखौ होनो हायोब्रा होब्रा गस्ला गाराखैना नै माफ्ला बेसे आराम हेबदो मोनायाव जाखां लोंखां उन्दुनोसै टाइमाव जों मबाइल नायोना इनिया थिगानो जोंनि मबाइल नायनाय टाइमखौ मालाय बिदि माफ्ला हेबदो बरियानो नायना लानि र' मोजांनो आं देनां हेबनांगोहाय ओरैनो थानाय हिनजावफोर माबा मोनसे नङा माबा मोनसे मावखानांगौ आंखौनो होनदां माने हिनजावफोर माने आंबो ओरैनो थाथारोना ओंखायनो बेफोरखौ रोंना थानाया मोजां दे बिदिबा लोगोफोर आंबो एसे सिखायनाय आनदो ससे हेबबोबायमोन ओमफ्राय आंबो मेम'रि हिसाब दोननोसै र' होननानै दोनदो आरोना आङो सिखायहांदो आंबो एसे खामानिया बिराद नुनायाव खहस बायदि नुदों खिन्थु बिराद थान दे लोगोफोर गोरायानो खामानिया दे बिदिबा लोगोफोर दे आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै मार गोलाव जायो नङाबा बाय बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंबो मेंफ्रुजोबदों ना होमबाबो नै 10ता 11ता जानोसै बाय बाय गुड नाइट अल